आखान्थिथाम एबा ट्रेंगेल बेयाव जोङो 10 स्टेन्डार्डनि 10 स्टेन्डार्ड जाय जोंना आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि सिलेबासाव जोंहा दंखायो 10 स्टेन्डार्ड मथै जोङो आखान्थिथाम इउनिट बेयाव जोङो सोलोंगोन बे भिडिअआव जोङो आखान्थिथामनि माखासे रोखोम आखान्थिथामनि जोङो मा रोखोम एबा टाइप्स बेजों लोगोसे इम्परटेन्ट माखासे फर्मुला उइथ जों मा माखासे एग्जाम्पल बेखौ सोलोंगोन होमब्ला फैदो जोङो फारि फारि जोङो सोलोंलांसै गिबियाव जोङो 1 नम्बराव मा रोखोमखौ सोलोंग्रोगोन बा फैदो जोङो आखान्थिथामनि रोखोमाव फैबाय जोङो आखान्थिथामखौ जोङो गाहायै मोनद' रोखोमाव राननाय जादों एबा मोनद' बाहागोआव राननाय जादों ए नम्बराव मा आखान्थिनि सायाव बिथा खालामनानै आखान्थिनि सायाव बिथा खालामनानै ओमफ्राय बि नम्बराव जोंहा मा खनानि सायाव एंगेलनि सायाव बिथा खालामनानै मोनथाम गाहायै बिनि मोनथाम आखान्थिनि सायाव बिथा खालामनानै मोनथाम खनानि सायाव बिथा खालामनानै मोनथाम गाहायै मोनद' बाहागोआव राननाय जादों बे मोनद' बाहागोफोरनि नामफोरखौ आङो फारि फारि खनसे बुंलांसै नोंथांमोना सिगाङाव नुनो मोनखाबाय नै मा 1 नम्बराव दङ गोरोब आखान्थि आखान्थिथाम गोरोबनै आखान्थि आखान्थिथाम गोरोबै आखान्थि आखान्थिथाम आरो खनासा आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम ओमफ्राय लास्ट जोबथायाव दङ खनामा आखान्थिथामखौ नुखाबाय गोरोब आखान्थि आखान्थिथाम मानि जोंना मोनसे आखान्थियाव जुदि मोनथामबो आखान्थिनि जखाया समान जाजोबोब्ला बेबायदि आखान्थिथामखौ गोरोब आखान्थि आखान्थिथाम बुङो बेखौ बयबो मिथिखागौ दानिया गोरोबनै आखान्थि आखान्थिथाम गोरोबनै आखान्थि आखान्थिथामा जोंना मा जुदि मोनसे आखान्थिथामाव मोननैल' आखान्थिनि जखाया समान जायोब्ला बेखौ जों बुङो मा गोरोबनै आखान्थि आखान्थिथाम बेबो थांबाय दानिया 3 नम्बराव गोरोबै आखान्थि आखान्थिथाम माने मोनसे आखान्थिथामाव जुदि जखाफ्रा गुबुन गुबुन जाजोबोब्ला मोनथामबो गुबुन गुबुन जायोब्ला बेबायदि आखान्थिथामखौ जोङो बुङो गोरोबै आखान्थि आखान्थिथाम दाना फैदो खना हिसाबै जोंहा गिबियाव दङ खनासा आखान्थिथाम एबा एक्वइट ट्रेंगेला जाबाय जोंहा 90 डिग्रीनि खम जायोब्ला जुदि मोनसे नैबे हमना लाबाय मोनसे आखान्थिथाम जुदि नैबे 60 डिग्री 90 डिग्रीनि खम जायोब्ला मा बेखौ जों बुंगोन मा खनासा आखान्थिथाम दाना 2 नम्बराव दङ जोंहा मा खनाथि आखान्थिथाम माने जुदि ग्रोब ग्राब 90 डिग्री जायोब्ला मोनसे आखान्थिथामनि मोनसे खनानि जखाया अब्ला बेबायदि आखान्थिथामखौ जोङो खनाथि आखान्थिथाम राइट ट्रायंगेल होननानै बुंनाय जायो ग्रोब ग्राब बेसेबां जानांगोन 90 जानांगोन बे दाना खनामा आखान्थिथाम obtuse ट्रायंगेल माने 90 डिग्रीनिफ्राय देरसिन खना गोनां आखान्थिथामखौ जोङो खनामा आखान्थिथाम होननानै बुङो हमनानै लाबाय नैबे मोनसे आखान्थिथाम बेनि जखाया बे 120 डिग्रीनो होमब्ला बेयो 90 डिग्रीनिफ्राय देरसिन जाबाय 90 डिग्रीनिफ्राय मा जागोन बेयो 90 डिग्रीनिफ्राय देरसिन 90 डिग्रीनिफ्राय मा देरसिन जागोन बेयो 90 डिग्रीनिफ्राय देरसिन जायोब्लाथाय बेयो मा खनामा आखान्थिथाम बेखिनियावनो जोङो रोखोमफोरखौबो सोलोंबाय बेनि उनाव फैदो जोङो नेक्स्टआव माखासे इम्परटेन्ट फर्मुला बेखौ जोङो सोलोंसै नेक्स्टआव फैबाय जोङो माखासे गोनांथार फर्मुलाफोर गिबियाव जोङो आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा बेखौ सोलोंग्रोगोन सोरगिदिं सिमानि उनावहाय जोङो मा दब्लायथिखौ जोङो सोलोंगोन सोरगिदिं सिमा हमनानै लाबाय नैबे ए नैबे बी नैबे सी मोनथाम आखान्थि दङ जोंहा सोरगिदिं सिमा पेरिमिटार एबा सोरगिदिं सिमा दिहुनबा जों मा खालामनांगोन बे मोनथामबो आखान्थिनि जखाखौ जोङो दाजाबनांगोन जों सोरगिदिं सिमा मानि मा होननानै बुजियोमोनलाय मोनसे होखानाय सावगारिनि सोरगिदिं फाखोसे गिदिंनायाव बेसेबां गोजान जानथाय थाङो बेनो जाहैबाय बिनि सोरगिदिं सिमा हमनानै लाबाय बे आखान्थिथाम महरनि नालाय जोङो नैबे ए निफ्राय जुदि नैबे थिखिनिनिफ्राय नैबे थिखिनिसिम जोङो बेसेबां गोजान फैनांगोन एबा खनसे राउन्ड होनांगोन जोङो ओरै राउन्ड बेबायदि मोनथाम आखान्थिनि राउन्ड होनांगोन राउन्ड होनानै जोङो बेसेबां गोजान जानथाय मोनो बेनो जाहैबाय बिनि मा सोरगिदिं सिमा होमब्ला बेयाव सोरगिदिं सिमाया जोंना मा जागोन सोरगिदिं जोङो
मोनथामबो आखान्थिखौ जोङो मा खालामनांगोन दाजाबनांगोन आरोखि a प्लास b प्लास c अब्लानो बेयो जाहैगोन मा बेनि सोरगिदिं सिमा सोरगिदिं सिमानि फर्मुलाया जाहैबाय मा मोनथाम आखान्थिखौ जोङो दाजाबनांगोन थारमाने मा 3 मा 3 थ' नङा आरो आखान्थि दाजाब आखान्थि मोनथाम आखान्थिनि जखाखौ जोङो प्लास खालामजोबबानो जाहैबाय मा बे आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा दानिया फैदो जोङो दब्लायथिनि सोमोन्दै सावरायनोसै एरिया दाना एरिया एबा मा दब्लायथि हमनानै लाबाय नैबे मोनसे आखान्थिथाम नङा होमबा बे आखान्थिथामनि दब्लायथिया नैबे सिङाव बेसेबां गुवार जायगा आवग्रिनानै लादों बेनो जाहैबाय बे आखान्थिथामनि मा बे आखान्थिथामनि दब्लायथि दाना बे दब्लायथिखौ दिहुननायनि थाखाय जोंहा गोबां गुबुन गुबुन फर्मुला दङ जोंना ओरैनो जेनेरेल फर्मुला दंखायो मोनसे बे जाहैबाय जेनेरेल फर्मुला बेखौ बयबो मिथिखागौ जेनेरेल फर्मुलाया जोंना मामोन आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि जेनेरेल फर्मुलाया जाहैबाय जोङो बिनि हासाखौ मिथिनांगौ बिनि हासाखौ मिथिनांगौ ओमफ्राय बिनि मा जौथायखौ मिथिनांगौ नङा होमबा हासा आरो जौथाय मोनथिबा जों फर्मुलाया मा बाहायोमोन 2 बाहागोनि 1 सानजाब हासा सानजाब जौथाय जोङो सर्टकाटाव लिरोमोन 2 बाहागोनि 1 सानजाब हासाखौ जों बेस ओमफ्राय जौथायखौ जों हाइट बे हाफ इनटु बि इनटु ओस बे जाहैबाय जेनेरेल फर्मुला जों बयबो बेखौ मिथिखागौ नाथाय बेनि अनगायैबो जोङो आखान्थिथामनि रोखोमखौ नायनानै जोङो गुबुन गुबुन माखासे दब्लायथिनि फर्मुलाबो बाहायबावगोन बेखौ जोङो बे भिडिअआवनो सोलोंजोबगोन अब्ला फैदो जोङो दाना गुबुन फर्मुलाखौ नायबावनो जुदि आखान्थिथामा जुदि मा मोनसे गोरोब आखान्थिथाम जायो अब्ला जोङो दब्लायथिनि बबे मोनसे फर्मुलाखौ बाहायगोन बेखौ जोङो नायग्रोनोसै फैबाय जों बेयाव बेयो मोनसे गोरोब आखान्थिथाम हमनानै लाबाय गोरोब आखान्थिथामनि जोंहा मोनथामबो आखान्थिनि जखाया मा जायोमोन समान जायोमोन हमनानै लाबाय नैबे आखान्थि आरो नैबे आखान्थि आरो नैबे आखान्थि मोनथामबो आखान्थिनि जखाया मा जायोमोन जोंना समान जायो जुदि मोनथामबो आखान्थिनि जखाया बेबायदि समान जायोब्ला बेखौ जों बुङो मा गोरोब आखान्थिथाम एबा इक्विलेटारेल ट्रायंगल होननानै बुङो बेनि जुदि सोरगिदिं सिमा दिहुननांगौबा जोङो 1 नम्बराव सोरगिदिं सिमा दिहुननांगौबा पेरिमिटार दिहुननांगौबा एबा सोरगिदिं सिमा दिहुननांगौबा जोङो मोनथामबो आखान्थिनि जखाखौ दाजाबगोन एबा सर्टकाटाव जोंहा 3a a जाहैबाय मा आखान्थिनि जखा मोनथामबो a जागोन बेना बेबो a बेबो a बेबो a मोनथामबो समान नालाय a हमनानै लाबाय जोङो बेबायदि सोरगिदिं सिमा दाना बिनि दब्लायथि दिहुनब्ला जों मा फर्मुला बाहायगोन बेयाव दब्लायथि दिहुनबा √3/4 a स्क्वायर बे फर्मुलाखौ बाहायगोन गोसोआव लाबानो जाबाय बेखौ जुदि आखान्थिथामा गोरोब आखान्थिथाम जायोब्ला जों मा √3/4 a स्क्वायर बे फर्मुलाखौ जोङो बाहायो दब्लायथि दिहुननायाव बेखौ गोसोआव ला बेजों लोगोसे जोंहा फैबावबाय जुदि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो थिनबा जों 3a बेयो ओमफ्राय सेमि पेरिमिटार आरो जुदि सोरगिदिं सिमानि खावसे बियोब्ला जों 3a खौ 2 जों रानबानो जाबाय सोरगिदिं सिमानि खावसे बियोब्ला जों मा 3a खौ मा 2 जों रानबानो जोङो मोनो बे ओमफ्राय बिनि उनाव दंबावो हाइट अफ एन इक्विलेटारेल ट्रायंगल जुदि जौथायखौ दिहुननो थिनोब्ला फर्मुलाया जागोन जोंना मा √3/2a जुदि माखौ थिनोब्ला जौथायखौ दिहुननो थिनोब्ला जोंना फर्मुलाया मा √3/2a बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय होमबा जों बेखिनियाव गोरोब आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि सुंद' फर्मुला लोगोसे सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला लोगोसे जौथाय दिहुननायनि फर्मुला बेखौ रोंबाय दानिया फैदो जोङो नेक्स्ट सोलोंबावनोसै दाना फैबाय नेक्स्टआव गोरोबनै आखान्थिथाम आरो गोरोबै आखान्थिथामनिखौलाय जोङो माबोरै दिहुनगोन बे जोंनाव मोनसे सोंलु जाबाय नङा होमब्ला
अब्ला फैदो जोङो बेखौबो सोलोंनानै लानोसै गोरोबनै आखान्थि आखान्थिथाम आरो गोरोबै आखान्थि आखान्थिथामनि जुदि दब्लायथि दिहुननांगौब्ला जोंना जेनेरेल फर्मुलाया मोनथिखागौ 2 बाहागोनि 1 सानजाब हासा सानजाब जौथाय बेखौ जोङो बाहायनो हायो जुदि गोरोबनै आखान्थि आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननो थिनोब्ला जोङो बेखौनो बाहायनानै दिहुनगोन जुदि हासा आरो जौथायखौ मोनथियोब्ला आरो जुदि गोरोबै आखान्थि आखान्थिथाम जायोब्ला जोङो मोनथाम आखान्थिखौ जुदि मोनथियोब्ला मोनथामबो आखान्थिनि जखाखौ मोनथियोब्ला जोङो हमना लाबाय नैबेखौबो मोनथियोब्ला आरो बेखौबो मोनथियोब्ला बेखौबो मोनथियोब्ला जोङो मा जायो हिरननि मोनसे फर्मुला दंखायो हिरनआ होनाय मोनसे फर्मुला दंखायो हिरन फर्मुला होननानै बुङो जायखौ बे जाबाय नै रुटनि सिङाव s माइनास a s माइनास b s माइनास c बे s माइनि जोङो मा होननानै बुङो सेमि पेरिमिटार सोरगिदिं सिमानि खावसे सोरगिदिं सिमा दिहुनब्ला जोंहा मा खालामोमोनलाय मोनथामखौ दाजाबजोबो नङा होमबा a प्लास b प्लास c मोनथामखौ दाजाबजोब्बाय सोरगिदिं सिमा जाबाय ओमफ्राय जुदि बेखौ जोङो मा नैजों रानोब्लानो बियो मा सोरगिदिं सिमाखौ मोनो s माइनि जोंहा सेमि पेरिमिटार एबा खाव सोरगिदिं सिमा होननानै बुङो बेखौ सोरगिदिं सिमानि खावसे सोरगिदिं सिमा जायखौ जों मा होननानै बुङो सोरगिदिं सिमानि खावसे होननानै बुङो हमनानै लाबाय खोथा सोरगिदिं सिमाया जुदि 32 जायोब्ला s आ बेसेबां जागोन होनबा 32 खौ जोङो 2 जों डिभाइड खालामनानै 16 जागोन s आ खाव सोरगिदिं सिमाया बेखौ गोसोआव ला a b c are the side and s is the semi perimeter होननानै बेयाव बुंनाय दंखायो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय होमब्ला जोङो फर्मुला बेयाव मोनथाम मोनबाय आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोङो मा मोनखो मोनथाम मोनबाय गिबियाव जोंहा जेनेरेल फर्मुलाया मामोनलाय 2 बाहागोनि 1 सानजाब हासा सानजाब जौथाय ओमफ्राय 2 नम्बराव जोंहा जुदि गोरोब आखान्थिथाम जायोब्ला दब्लायथिनि फर्मुलाया मामोन √3/4 a स्क्वायर मोनबाय ओमफ्राय 3 नम्बराव जुदि गोरोबनै आरो गोरोबै जायोब्ला जोङो मा हेर'इननि मावसुलुखौ बाहायनानै दिहुननो हायो हेर'इननि मावसुलु एरिया दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोन s माइनास a s माइनास b s माइनास b ओमफ्राय s माइनास c बे फर्मुला होमबा बे जोङो मोनथाम फर्मुला मोननाय जाबाय दब्लायथि दिहुननायनिखौ दानिया बे मोनथाम फर्मुलाखौ लानानै जोङो माखासे एग्जाम्पल होगोन बेजों लोगोसे आरो जोंहा बानायोब्ला जोङो बेबायदिनो सर्टकाट गोबां फर्मुला मोनबाय थाबावलांगोन बेखायनो नोंथांमोना गेजेर ससेयाव जा गोदान सर्टकाट फर्मुला मोनो नोंथांमोना बेखौ नट आउट खालामनानै लायोब्ला जोबोर मोजां जागौ दानिया फैदो जोङो नेक्स्ट एग्जाम्पल नायनोसै जोङो हमनानै लाबाय बेयाव 1 नम्बराव दङ जोंना नै फाइन्ड द पेरिमिटार अफ ए ट्रायंगल विथ साइड इक्वल टु 3 cm 8 cm and 15 cm जोंहा पेरिमिटारखौ दिहुननो थिनदों आखान्थिथामनि पेरिमिटार हमनानै लाबाय खोथा नैबे मोनसे आखान्थिथाम बे मोनसे आखान्थिथाम हमनानै लाबाय नैबे 15 cm नैबे 8 cm ओमफ्राय नैबे 3 cm होमबा बेनि मा दिहुननांगौ जोंहा पेरिमिटार दिहुनबा जोंहा मा जोङो साइड प्लास साइड नङा होमबा मोनथाम साइडखौ प्लास खालामबानो जायो जेरै 3 प्लास 15 प्लास 8 बेखौ जोङो मा खालामनांगोन प्लास खालामबानो जोङो बेनि एन्सारखौ मोनगोन आरो जोङो प्लास खालामदो बेखौ प्लास खालामनानै लास्टआव सानगुदैखौ सेन्टिमिटार होबानो जाबाय होमबा बेसेबां जागोन बेयाव 18 8 20 जोंना बेसेबां मोनथामजों प्लास खालामनानै जोङो बेबायदि मोनगोन सेन्टिमिटार होनांगोन लास्टआव बेयाव बे जाहैबाय एग्जामाव जाथावना सोंथि बेयाव 1 नम्बराव कुइसनाव बुंदों व्हाट इज द एरिया अफ ए ट्रायंगल व्हाट इज द एरिया अफ ए ट्रायंगल विथ साइड अफ लेंथ 12 cm 13 cm and 5 cm माने मोनसे आखान्थिथामनि दब्लायथिखौ दिहुननो थिनदों जेराव बेनि लावथायफ्रा फारियै मा 12 cm 13 cm आरो 5 cm होनाय दंखायो होमबा जुदि जोङो ट्रायंगलखौ आखिब्ला बेयो जागोन
आङो जेनेबा माबाखौ आखान्थिथामखौ आखिबाय हमनानै लाबाय बेयो आखान्थिथाम मोनसे बे आखान्थिथामनि जखाफ्रा हमनानै लाबाय नैबेयो 12 नैबे 13 नैबे 5 होमबा जोङो बिनि दब्लायथिखौ बोरै दिहुनगोन होमबा बेनि दब्लायथिखौ दिहुनोब्ला जोङो बेयो मोनसे गोरोबै आखान्थिथाम जाबाय नालाय बेयाव जोङो हिर'इननि मावख'खौ बाहायनांगोन सोरनि हिर'ननि होलांनाय मावख'निखौ जों बाहायनानै बिनि दब्लायथिखौ जोङो दिहुननो हायो होमबा हिर'ननि फर्मुलाया जोंना माबायदिमोन साइडआव खनसे लिरनोसै आं हिर'ननि फर्मुलाया जोंना एरिया दिहुनोब्ला जों मा खालामोमोन हिर'ना एरिया दिहुनबा जोंहा आन्डार रुट बेयाव मा एस माइनास एस माइनास बि आरो एस माइनास सि बेखौ बाहायोमोन जोङो फर्मुलाया एस माइनि सोरगिदिं सिमानि खावसे ओमफ्राय ए बि सिया जोंना मामोन बेनि साइडफोर होमबा जों एस खौ दिहुनग्रोयोब्ला एस खौ दिहुननानै लाग्रोब्ला जों मा खालामगोन नायदो ए आव आङो 12 खौ हमबाय 12 सेन्टिमिटार एन्ड बि आव माखौ 13 सेन्टिमिटार एन्ड सि आव 5 सेन्टिमिटार होमबा एस आ बेसेबां जागोन एस आ जोंना मा ए प्लास बि प्लास सि डिभाइड बाय 2 नङा होमबा बिदि मोनथामखौ दाजाबजोबबा आङो मा 12 प्लास 13 प्लास 5 डिभाइड बाय 2 बेसेबां जागोन 30 खौ जों डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन 15 सेन्टिमिटार मोनगोन नङा होमबा दाना जोङो हेर'इननि मावसुलुआव जोङो होबानो जाबाय देयारफर मा एरियाया मा ओंखारगोन जोंना बिसोर गासिबो 10 स्टेन्डार्ड गोजा क्लास 10 स्टेन्डार्ड दाना फैदो एस माइनि बेसेबां दङ हेर'इननि मावसुलुआव सोयोबा जोंहा एस बेयाव मा एस माइनास ए एस माइनास बि एस माइनास सि नङा होमबा बेबायदि दाना जोङो फर्मुलाखौ लिरखांनायनि उनाव भेलुखौ पुट खालामबानो जोंना जासिगोन एस आव जोङो बेसेबां मोनखो 15 इनटु बेयाव 15 एस माइनास ए माइनि मा एस माइनास ए माइनि जोङो 15 निफ्राय जोङो ए नि मानखौ माइनास खालामनांगोन ए आव जोङो 12 खौ लादोंमोन नालाय बेबायदि सानजाब बेनि उनावहाय जोङो एस माइनास बि माइनि मा जोङो 15 माइनास 13 बेखौ बेनि उनावहाय लास्टआव दङ एस माइनास सि माइनि बेयावबो जोङो 15 निफ्राय जोङो 5 खौ दानख'नांगोन बेबायदि बे फर्मुलाया माला इउस जायो जोंना जेब्ला आखान्थिथामा गोरोबै आखान्थिथाम मोनथामबो आखान्थिनि जखाया गुबुन गुबुन जायोब्ला जोङो बेखौ बाहायनानै गोरलैनो दब्लायथिखौ दिहुननो हायो होमबा जोङो 15 इनटु 15 निफ्राय 12 थांबा 3 इनटु 15 निफ्राय 13 थांबा बेसेबां 2 इनटु 15 निफ्राय 5 थांबा 10 नङा होमबा दाना जों बेखौ जों मा खालामनांगौ जोङो रुटखौ केन्सेल आउट खालामनो नाजानांगौ होमबा रुटखौ केन्सेल आउट खालामनो नाजाबा जोङो नैबे 15 खौ बोरै हायो जोङो 3 इनटु 5 हायो सिफायबावबाय आङो 3 इनटु 2 इनटु 10 खौ आं हायो 2 इनटु 5 हायो दाना जोंहा नैबे रुटखौ सिफायनो थाखाय जोङो अनजिमाफ्रा जरा जादोंना जायाखै नायदो जरा जादोंबा जोङो बेखौ स्कुयार हिसाबै लिरनो हासिगोन नैबे 3 जरा जाबाय होमबा बेखौ 3 स्कुयार हायो ओमफ्राय नैबे मोनसे 5 नैबे मोनसे 5 बेखौबो हायो जोङो मा 5 स्कुयार इनटु बिनि उनावहाय नैबे 2 बे 2 बेखौबो हायो बेबायदि स्कुयार जाजोब्बाय नालाय होमबा गासैबो केन्सेल आउट जाजोब्बाय माजों बे स्कुयारजों गोजौनि रुटआ केन्सेल जानानै जोंहा 3 इनटु 5 इनटु 2 ल' बाहेरायाव फैबाय रुट गैला हा दा बेखौ ज' सानजाबजोबबानो बेयो जासिगोन आरोखि होमबा बेसेबां मोनगोन 30 सेन्टिमिटार स्कुयार होमबा बे कुइसननि एन्सारा बेसेबां जायो जोंना 30 सेन्टिमिटार स्कुयार जागोन 30 सेन्टिमिटार स्कुयार होमबा नैबे अपसन ए आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन बेयो दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दा फैदो 2 नाम्बार कुइसन 2 नाम्बाराव कुइसना जोंना बुंदों The area of a right angle triangle is 40 centimeter मोनसे कोनाति आखान्थिथामनि दब्लायथिया 40 सेन्टिमिटार स्कुयार होनाय दंखायो if its base is equal to 28 आरो बिनि हासायाबो 28 सेन्टिमिटार होनाय दंखायो and its height अब्ला बिनि जौथायखौ दिहुननांगौ हमनानै लाबाय नैबे मोनसे कोनाति आखान्थिथाम बेयो मोनसे कोनाति आखान्थिथाम नैबेयाव मा 90 डिग्री जागोन कोनाति आखान्थिथाम नालाय बेयो ए बि सि कोनाति आखान्थिथाम बिनि जुदि एरियाया बेसेबां होनाय दंखायो जोंना
एरियाया बेसेबां होनाय दंखायो जोंना 40 सेन्टिमिटार स्कुवेर होनाय दंखायो ओमफ्राय बेसआ बिनि हासाया बेसेबां होनाय दंखायो 28 सेन्टिमिटार होनाय दंखायो होमब्ला नैबे हाइटआ बेसेबां बेखौ दिहुननांगौ हाइट होमब्ला जोङो बेबायदि कुइसन फैबा जोबोद गोरलै नङा होमबा बे खनाथि आखान्थिथाम नालाय जों बेयाव एरिया दिहुननायनि फर्मुलाया माखौ बाहायगोन ओरैहाय एरिया इकुवेल टु हाफ इनटु बेस इनटु ओइच बे फर्मुलाखौ बाहायगोन जोङो बे फर्मुलाखौ बाहायबा जोङो मोनगोन एरियाया बेसेबां होनाय दंखायो एरियाया 40 होनाय दंखायो एरियानि जायगायाव 40 होदो ओमफ्राय नैबे हाफ इनटु बेस बे हासायाव बेसेबां दङ 28 दङ इनटु हाइटखौ दिहुननांगौ नङा होमबा बिदि होमबा बेयाव जोङो बेखौ बानायदो बेखौ बानायबानो जों मोनसिगोन 22 जों जोङो 28 खौ दाननो हायो नै सानजाबसे नै सानजाब 4 बेसेबां 8 माने 14 नङा होमबा बेखौ दाननो हायो होमबा जोंना बेसेबां थागोन आं ओरै फिदिंनानै लिरनोसै फिदिंनानै लिरबा ओरैहाय 14 ओइस इकुवेल टु मा थागोन 40 बेबायदि दाना बेनिफ्राय फैबाय जोङो ओइसखौ लाखियोब्ला आङो मा 40खौ 14आ डिभाइड खालामनानै जा मोनो बेनो बिनि एन्सार जागोन आरो आं दानदों 2 जों दानोबा आं बेखौ मा 2 सानजाब 20 40 2 सानजाब 4 14 होमबा बेसेबां मोनो 20/7 बेखौ आं जुदि डिभाइड खालामोब्ला बेसेबां मोनगोन जोङो 2 गटा 6/7 मोनगोन सेन्टिमिटार होमबा एन्सारा बे आरोखि होमबा बे अपसना बबाव दङ बे अपसना नैबे अपसन नाम्बार नैबे ए बि सि नैबे सि बे सि अपसन नैबेयो बिनि कारेक्ट एन्सार जागोन आरोखि बियो बेनि दाना फैदो जोङो बेबायदिनो गुबुन एगजामपोल आरो नायबावदिनि दाना फैबाय जोङो बे 3 नम्बर बेयो एग्जाम्पल 3 नम्बर एग्जाम्पलाव कुइसना बुंदों दा एरिया अफ एन इक्वालेटारेल ट्रायंगल इज √243/4 स्क्वायर सेन्टिमिटार फाइन्ड द लेंथ अफ इच साइड माने मोनसे गोरोब आखान्थिथाम दं हमना लाबाय नैबेयो बेयो मोनसे गोरोब आखान्थिथाम बेयो बे गोरोब आखान्थिथामनि एरियाया होनाय दंखायो बेसेबां जोंना एरियाया होनाय दंखायो आन्डार √243 डिभाइड बाय बेसेबां 4 सेन्टिमिटार स्कुवेर होनाय दंखायो एरियाया अब्ला बिनि साइड नैबे एआ बेसेबां बे साइडआ बेसेबां थारमाने बे एआ बेसेबां बेखौ जोंहा फाइन्ड आउट खालामनांगौ होमबा बेयो मोनसे गोरोब आखान्थिथाम जाबाय नालाय जों बेयाव मा फर्मुला बाहायगोन नैखौनो एरिया जोंहा मा आन्डार √t/4 a स्कुवेर बे फर्मुलाखौ जोङो बेयाव इउज खालामनानै बे कुइसननि एन्सारखौ जों दिहुनगोन अब्ला फैदो जोङो बेखौ बानायलांसै होमबा √3/4 a स्कुवेर बेयो दब्लायथिनि फर्मुला बे गोरोब आखान्थिथामनि होमब्ला जोंना दब्लायथिया होनाय दंखायो बेसेबां 243/4 बिदि होनाय दंखायो होमबा जोङो बेखौ बानायलांसै होमबा नैबे गाहायनि 4 आरो समान बारनानै ओरैबो 4 दं बेखौ केन्सेल आउट खालामनो हायो होमबा जोङो बेसेबां आग्लायगोन √3 a स्कुवेर इकुवेल टु बेसेबां ओरैहाय √243 बेबायदि बासायगोन बिनि उनावहाय जों मा खालामनांगोन नैबे a स्कुवेरखौ ओरै लाखियोबा नैबे √3आ ओरैहाय मा रानहैगोन बेखौ 243 खौ बे √3आ ओरैहाय रानहैगोन बेबायदिनि उनावहाय जोङो a स्कुवेर इकुवेल टु गाहायाव √3 गोजौनिखौ जोङो मा खालामनो हायो नैबे 243 खौ जोङो खालामनो हायो 81 इन्टु 3 खालामनो हायो नङा होमबा बे दाना जोङो बेनिफ्राय मा खालामगोन ओरैहाय 81नि बर्गरोदा दंखायो बेसेबां 9 स्कुवेर इन्टु 3 गाहायाव मा √3 बेबायदि खालामनो हायो बेनि उनावहाय जोङो बेखौ मा खालामनो हागोन ओरैहाय a स्कुवेर इकुवेल टु 9नि स्कुवेर जों रुटजों केन्सेल खालामबा 9आ बाहेरायाव थाबाय बेबायदि ओमफ्राय गोजौआव मा थाबाय ओरैहाय 9√3 बेबायदि ओमफ्राय गाहायाव √3 दा बे √3 केन्सेल होमबा a स्कुवेर इकुवेल टु 9 आरो 9नि बर्गरोदा जोंना दंबावो बेसेबां a स्कुवेर इकुवेल टु 9 खौ जों खालामनो हायो 3 स्कुवेर दा बे स्कुवेर केन्सेल आउट होमबा a आ बेसेबां मोनगोन इकुवेल टु 3 सेन्टिमिटार मोनगोन 3 सेन्टिमिटार होमबा मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया बेसेबां जागोन
बेबो 3 बेबो 3 बेबो 3 होमबा ऑप्शन नंबर ए आ बिनि करेक्ट आंसर दाना फैदो जोङो नेक्स्ट एग्जांपल नायबावनोसै दाना जोङो 4 नम्बराव फैबाय बे 4 नम्बर कुइसनाव बुंदों नै the perimeter of an isosceles triangle is 26 cm माने मोनसे गोरोबनै आखान्थिथामनि सोरगिदिं सिमाया हमनानै लाबाय नैबे मोनसे गोरोबनै आखान्थिथाम बेयो गोरोबनै आखान्थिथामनि सोरगिदिं सिमाया बेसेबां होनाय दंखायो पेरिमिटारा बेसेबां 26 centimeter perimeter will equal side together measure 20 centimeter ओमफ्राय नैबे गोरोब आखान्थि मोननैनि जखाया ज' दाजाबनानै बेसेबांनो ज' दाजाबनानै 20 सेन्टिमिटार होनाय दंखायो थारमाने नैबेखौ आङो जुदि A हमोब्ला आरो नैबेखौ जुदि आङो B हमोब्ला मा आखान्थिथामा बखारखो आं आखान्थिथामखौ लाफिनो बे नङा होमबा बेखौ A आरो बेखौ B हमोब्ला बे मोननैजों दाजाबनाया बेसेबांनो A plus B बेसेबां जोंहा 20 सेन्टिमिटार होनाय दंखायो बेयो ओमफ्राय the third side नैबे third sideखौ दिहुननांगौ नैबे third sideआ होनाय गैया third side and each of the equal side are respectively ओमफ्राय बे मोननै समान आखान्थिखौ दिहुननो थिनदों जखाफोरखौ जुदि मोननैजों जोङो जुदि A plus B मोननैजों जुदि 20 सेन्टिमिटार होमबा जोंहाथ' A plus B आथ' समान नालाय होमबा जोङो बेखौ खालामनो हागोन मा A plus A समान समान 20 सेन्टिमिटार A plus A समान समान 20 सेन्टिमिटार मानोना जोंना A जों B जों समान ना गोरोब आखान्थि होननानै बुंदों नालाय मोननैजों बेसेबां 20 होमबा जोंहा बेसेबां जागोन मोनसेनि जखाया बेसेबां जागोन जोंहा मोनसेनि जखाया बेसेबां जागोन 10 सेन्टिमिटार खरै जागोन आरोखि थारमाने नैबेबो 10 नैबेबो 10 जागोन बे बुजिबाय दा दानो जोंहा थार्ड साइडखौ दिहुननांगौ ना होमबा थार्ड साइडखौ दिहुनब्ला जोंहा जागोन therefore पेरिमिटारनि फर्मुला दंखायोना जोंना पेरिमिटारनि फर्मुलाया जोंना बोरैमोन A plus B plus C equal to जोंना बेसेबां होनाय दंखायो पेरिमिटाराबो गोजौआव नायफिनसै बेसेबांलाय 26 होनाय दंखायो नङा होमबा 26 सेन्टिमिटार होमबा जोङो फैबाय A आव जोंहा 10 दं B आवबो 10 दं ओमफ्राय C आवथ' गैया थार्ड साइडखौ दिहुननांगौ नालाय 26 होमबा बिनिफ्राय मोनगोन C खौ लाखियोबा ओरैहाय 26 10 plus 10 20 जाबाय 20 ओरै थांबा माइनास 20 होमबा बेसेबां 6 सेन्टिमिटार होमबा थार्ड साइडआ बेसेबां 6 सेन्टिमिटार थार्ड साइडआ नैबे थार्ड साइडआ बेसेबां जागोन 6 सेन्टिमिटार जागोन थार्ड साइडआ ओमफ्राय मोननै इकुवेल साइडआ मा 10 10 होमबा अपसनाव बबे दङ नैबे अपसन नाम्बार ए थार्ड साइडआ बेसेबां 6 सेन्टिमिटार ओमफ्राय इकुवेल साइड मोननैया मा 10 सेन्टिमिटार जागोन बे होमबा अपसन ए आ बिनि कारेक्ट एन्सार बेबायदिबो फैयो नोंथांमोन आखान्थिथामनिफ्राय बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'बाय आरो जोबनायाव नोंथांमोननि थाखाय मोनसे हमवार्क हरबाय आरो उनावहाय साननैसोनि उनावहाय आङो बेनि मोनसे पार्ट 2 लाबोबावगोन बे पार्ट 2 आव जोंहा आखान्थिथामनि माखासे सिमिलारिटि आखान्थिथामनि मा सिमिलारिटिनि एबा गोरोबनायनि एबा रोखोमसेनि सोमोन्दै भिडिअ लाबोगोन बा नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो लोगोसे बे हमवार्क हरनायखौ नोंथांमोना खालामनानै कमेन्ट बक्सआव बेसेबां जायो एन्सारा बेखौ फोरमायहरबानो जाबाय अब्ला नायदो स्क्रिनाव नोंथांमोननि थाखाय हमवार्क नोंथांमोननि स्क्रिनाव हमवार्कआ नै बेखौ नोंथांमोना हमवार्क बानायनानै कमेन्ट बक्सआव हरनांगौ हमवार्क नै बेयाव बुंदों नै the side of a triangle are in the ratio of half 1/3 is to 1/4 if the perimeter is 52 centimeter then the length of the smallest side खौ दिहुननांगौ बेयाव बयनिख्रुइबो फिसासिन आखान्थिनि जखाया बेसेबां बेखौ रेशियो होनाय दङ नै आखान्थिनि जखाफ्रा ओमफ्राय सोरगिदिं सिमायाबो होनाय दंखायो होनब्ला जेबो नङा गोरलैथार नोंथांमोना बानायदो बानायनानै बे मोनब्रै अपसननि मादाव बबे मोनसेया बिनि कारेक्ट एन्सार जायो बेखौ हरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव थेंक्स